दिनैहाय दाख्लै जोंनि बिटिसिआव जादोंमोन मोनसे सानै बर' इन्दि बि सेंग्रा आदामोनखौ जे गावथारदोंमोन एनएलएफबिनि होननानैहाय आरो जोंसार आदा जनकमोनखौहाय दा दिनै बिसिनि खेत्रआवबो साख्रि होगोन होननानै बुंबाय मोनसे लेटारबो इस्यु खालामदोंमोन बिटिसिनिफ्राय दिनैसिमबो साख्रिनि खुनु माने खबरानो गैया बुंनो गावनो हेमन्त बिश्व शर्माया बुङो बे बर' हारिनि गेजेराव शान्ति फैबाय होननानैहाय दाख्लैसो भारतनि प्रेसिडेन्ट फैनानै थांदों तामुलपुरावहाय अमित शाह मदि कयबार फैखो बर' जाथिखौ मोजां मोनो होननानैहाय जुदि एथ'ग्राब मोजां मोनोबा बर' जाथिखौ बेफोरबायदि खामानि मानो मावो दिनैहाय डिआर नाब्ला सार सिबाय बर' हारिया बड'लेण्ड नांगौ होननानैहाय गावनि जिउ एथ'ग्राब मोजां लेखा फरायनाय मोनबाय थेवबाबो एनडिएफबिआव थांनानैहाय गावनि जिउखौहाय दिनै जेलाव खाथिनानै दङ दा बेखौ सोरबा सोंहैयो नामा रावबो सोंहैया दा बेहाय क'क्राझार कलेजनिफ्राय आरो बर्मा कलेजनि माखासे बिथांमोना फैदों छात्रफोरा बा स्टुडेन्टफोरा फैदों आरो बेहाय माखासे बिबुंथि होदों बा मिथिं जुथुमगासिनो दङ दा बेनि माखासे नुथायखौ नोंथांमोन देखायनो नागिरदों नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय बा खोनासंबाय थाबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनदोंब्लाथाय शेयार खालामबानो जाबाय खौ जों नायनांगौ रैखाथिखौ जाहाथे गुबुन हारिजों नासयजाया गादबजाया होननानै नै दाख्लैसो बारा गोबाव जायाखै 4-5 बोसोर सिगां जोंबो आन्दलन थाबायफानो मोन्दों बेयाव जोंनो प्रमद बर' सारनि स्पिचखौ खोनासं जोंनो सोलोंदों जेब्ला प्रमद बर' सारनि जोङो स्पिच खोनायोमोन खानायानो सिदा जाजोबोमोन बेयाव जों सानोमोन जे बर'नि बिराद थै दङ दा बे थैया जोंनाव हाबनानै थालांबाय जे बर' हारिनियाव जुदि प्रब्लेम सोमजिखाङोबा जों बे प्रब्लेमाव गोग्गो माने गोसंनानै बिखा फोदांनानै ओंखारगोन होननानै जों दा माने मोनसे थिरांथा लादोंमोन नाथाय दिनैहाय बिटिआर मोननायनि उनावहाय प्रमद बर' सारा शिफ्ट जाबाय जों गोजोननाय मोन्दों जे गोबां जुजिनानैहाय दिनै गावनो जिहेतु बिटिआरखौ लाबोखादों एनडिएफबिजों लोगो नांनानैहाय गावनो शिफ्ट जाबाय जों मोजां मोन्दोंमोन नाथाय दिनैहाय हठात करि ज्राब गारनाय पलिटिक्सआव थांबाय होननानै शिफ्ट जाबाय होननानै जोंनि बर' हारिखौ नेग्लेक्ट खालामाथ' जानाय नङा दा बेयाव बयबो मिथिगौ जे हेमन्त बिश्व शर्मा जेखौ जों मा बुङो बेजों फिदिंजादों होननानैहाय नाथाय फिदिंजादोंबाबो गावनावथ' मोनसे बर'नि थै दङ एसेबाबो नायफैनांगौ एसेबाबो बुंनांगौ दिनैहाय बिजेपिजों इउपिपिएलजोंनो ज' लोगो नांनानैहाय जोंनि बिटिसिआव सोरखार दादों आसामावबो सोरखार दादों गाव बुंहरनो हायो हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय जेयानो हक जों सोरबा गुबुन जाथि नङा जों ट्राइबेलसो जों ट्राइबेलफोराहाय बे हायावनो उजिखानाय बे हायावनो थैलांगासिनोखा बे हायावनो थैलांखागोन जों बबाव थांनो जोंथ' बांलादेशनिफ्राय फैयाखै बा जोंथ' गुबुन जायगानिफ्राय फैयाखै जों बिनिफ्रायनो उजिदों बे ट्राइबेलनि हायावनो उजिदों बे ट्राइबेलनि हायावनो थैलांगोन अब्लाबो जेबायदि खालामगासिनो दङ दिनैहाय दाख्लै जोंनि बिटिसिआव जादोंमोन मोनसे सानै बर' एनडिएफबि सेंग्रा आदामोनखौ जे गावथारदोंमोन एनएलएफबिनि होननानैहाय आरो जोंसार आदा जनकमोनखौहाय दा दिनै बिसिनि खेत्रआवबो साख्रि होगोन होननानै बुंबाय मोनसे लेटारबो इस्यु खालामदोंमोन बिटिसिनिफ्राय दिनैसिमबो साख्रिनि खुनु माने खबरानो गैया दिनै आदा जाय जोंसार बै माबानि पाटगाव एरियानिहाय सिबाय फिसालाया एनडिएफबिआव थांदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानैहाय बर' हारिया जौगानांगौ होननानैहाय जाहाथे बर' हारिया आरो खनसेबाव गुबुन हारिजों गादब जाया होननानैहाय आन्दलन खालामफानायाव बेबो एनडिएफबिआव ओंखारहैदोंमोन ओंखारहैनाय समावहाय जेब्ला पुलिसजों हमजादों सिबाय बे आदैयाहाय गावनि फिसालाखौ बख'नो थाखाय मोनसे न' दंमोन आरो आसाम टाइप न' नङा बेरा बाथामनि न' ओमफ्राय दंफां गोनां न' फिसालाखौ केसनिफ्राय बख'नो होननानैहाय न' सुद्दायै फानजोबनानैहाय जेरै आदैमोना बेयाव दङ ना ओरैनो टेम्परारि लुनानै थानाय बे आदैयाबो टेम्परारि लुनानै थादोंमोन नाथाय बेनि उनावबो बिहामजोआबो एक्स एनडिएफबि बर' हारिनि थाखायनो बिहामजोआबो नांबोखानाय फिसा 15 दिननि गथ' दंमोन दा बे समाव गावथार जाबाय गावथार जानाय मानसिखौथ' मोनथिनखाला जोंबो मोनथिखागौ नाथाय गभर्नमेन्टआहाय मोनसे प्रमिस खालामदोंमोन जे साख्रि होगोन होननानैहाय दा दिनैसिमबो बे साख्रिखौ होआखै होमबा बे बिफानि दुखुखौ सानलायसाय बेसेबां दुखुआव दङ हा हु फानजोबनानै न' बां थिं एखुजोबनानै फानहरजोबनानैहाय फिसालाखौ बख'दोंमोन बख'नायनि उनावहाय पुलिसजों फाव बानायनानै गावथार जाबाय दा दिनै बेयावबो सेम सिटुवेसन जालांगासिनो दं मादैमोन दिनैहाय जेबायदि एखुदों ना बेखौ जुदि सोरबा गाबोनहाय जुदि माबा मोनसे बे ड्राइभारफोरखौ माबा मोनसे खालामोबा पुलिसफ्रा फैनानै दाय फान्दायनानैहाय जोंनि बर' हारिखौ दाउसा अमा बायदि गावथारगोनलाय दा नंखायनो मादैमोनहा आं गोजोननाय मोन्दों आरो जोंबो दिनै फैनानै एसे मादैमोनखौ मोनसे बाथ्रा बुंलांनो सानदों आरो मादैमोनहा गंग्लायनानै दाथा रावबो फैदोंबाबो गसंफैयाखै जानो हागौ खिन्थु जे मादै जोंनि बर' बिमानि जे बोलो दङ अमा फिसिनानैबाबो जाहोनो हायो बन दाननानैबाबो जोंनि फिसा फिसौ फिसिनानै जाहोबाय थादों गोदोनिफ्रायनो नङा होमबा मादैमोन दा ओंखायनो नैबे खोमसेयावबो मादैमोना गिनानै गंनानै थानो नाङा मादैमोना थाबाय था जोंबो दङ जों बेयावहाय मादैमोन खुनु अर्गानाइजेसननि जानानै फैयाखै बा सोरबा
लिडारफोरनि खोथा लानानै फैयाखै जों खुद सेंग्राफोर गोजा माने दुखु मोनो आरो जोंनि बर' बिमाया आरो माने खेनसेबाव गाबबावनांखो जे बुंना गावनो हेमन्त बिश्व शर्माया बुङो जे बर' हारिनि गेजेराव शान्ति फैबाय होननानैहाय दाख्लैसो भारतनि प्रेसिडेन्ट फैनानै थांदों तामुलपुरावहाय अमित शाह मदि कयबार फैखो बर' जाथिखौ मोजां मोनो होननानैहाय जुदि एथ'ग्राब मोजां मोनोबा बर' जाथिखौ बेफोरबायदि खामानि मानो मावो नङा होमबा मादैमोन ओंखायनो जों साननांगौ दङ जे बिसिनि बुंनायावल' गोजावबा जानाय नङा बुला जोंनिबो दङ खिन्थु बिसिनि बांसिन मानो होनबा मोजां खोथा बुंफ्लानानैहाय जोंखौ फिदिंजोब्बाय दिनैहाय डिआर नाब्ला सार सिबाय बर' हारिया बड'लेण्ड नांगौ होननानैहाय गावनि जिउ एथ'ग्राब मोजां लेखा फरायनाय मोनबाय थेवबाबो NDP-आव थांनानैहाय गावनि जिउखौहाय दिनै जेलाव खाथिनानै दङ दा बेखौ सोरबा सोंहैयो नामा रावबो सोंहैया जों दुखु मोनो जेब्ला नाब्ला सारजों लोगो हमहैदोंमोन एसेबाबो बुंबाय आं बड'लेण्ड नांगौ होननानैहाय गिबि खेबाव NDP खुलिजेनदोंमोन जाहाथे बड'लेण्डआहाय ओरैनो इजिलि मोननाय नङा माखासे डेम'क्रेटिक भाबै समाव साननांगोन मोनगोन हाथियार थिखोनांगौआनो जाया मानो बा मा खालामनांगौ जाया मानो अब्लासो बड'लेण्ड आलादा रायजो मोनगोन गुबुन हारिजों माने गादब जानाय नङा नासयजानाय नङा होननानैहाय NDP खुलिदोंमोन दिनैहाय NDP मुङाव बिटिआर सुक्ति जालांबाय नाथाय जाय गिबि NDP खुलिजेनदोंमोन रन्जन दैमारि सार बेखौ रावबो खबर लानो थाङा दा एथ'ग्राब जोंनि बड'लेण्डनि हिर'खौनो खबर लानो थाङाबा मादै जोंलाय साधारन बर' जाथिसो गावनि जिउखौ बावनानै थांदों एथ'ग्राब मोजां लेखा फरायनाय मानसि बिनि जेलाव दङ जोंथ' साधारन मानसि बावदों ओंखायनो जोंखौ सोर खबर लाफैनो मादै खबर लाफैया ओंखायनो जों गावनो गोरा जानानैहाय जों बर'सो मादै रावखौबो गादबनानै जाबोआखै रावजोंबो गादबनानै जायाबो ओंखायनो जों गोख्रों जा आरो मादैमोना माबाफोर हेल्प नांगौबा जोंथ' मादै थाखा फैसानि हेल्पखौ होनो हाया खिन्थु जेरै माबा मोनसे लामा नागिरनानैहाय गावनि देहाखौ होलांनानै हेल्प नांगौबा माने जों होलांगोन आरो नैबे आन्दलननि खेथ्रआवबो जिरायनानै थानायावथ' जेबो जानाय नंखाया मादै नंखायनो जों बयबो ज' हानजा सुरनानै जेरै जोंखौ बर'फा उपेनानो फोरोंलांदों जे बर' जाथिया मालाबाबो ओरैनो बुंनायाव मोना राजा लामा जथायाबा रेल साइडजों जथायाबा धरना खालामाबा जोंनि बर' जाथिया मालाबाबो साधारन भाबै जेबो बुस्थु मोना ओंखायनो नैबे फिन खेबसेयावबो मादै जे गुबुन हारिजों जेबायदि गादब जादों न' बां सिफाय जादों बेसेबां खस्थ' खालामनानै लाख थाखानिबाबो न' लुदोंमोन नङा होमबा मादैमोन दा जुदि बेखौ एथ'ग्राब साहसै मारै सिफायलांखो सिफायनो नाङामोन ना दा नंखायनो जाहाथे जों बेखौ माबा मोनसे मोनफिनो नंखायनो जोङो बिखा फोदान बे गुवाहाटि नोगोरबाबो गुवाहाटि सहरबाबो जोङो बिनिफ्राय थाबायलांनानैहाय जे आसामनि दिसपुर दङ बेखौ जोङो सानसेबाबो जथायहैनांगोन अब्लासो जोंनि बर' हारियाहाय बे जायगानि बा गुबुन जायगानि बर' हारिया आरो फिउचाराव इयुनावबो बिदि खालामजानाय नङा आरो नैबे खालामजानायनि माबा मोनसे जे मोनफिननांगौ बुस्थु बेखौ मोनफिनगोनखौ जों आसा खालामो आरो बेखिनियानो मादै ओंखायनो मादैमोना दागंग्लायथार जोंनि ओरै BTC-नि जे बर'फोर दङ मादैमोन नोंसोरथ' मोजांबावसो जोंनि BTC-नि बर'फोरा बै लिडारफोरनि खिथु उन खारबा गावनि जाथिखौ मा खालामनांगौ बेखौनो जेबो पात्ता गैला जोंनि बर' हारियाव लाइमोन सेंग्राफोर मादै जों बायदि बैसोनि सेंग्राफोर ड्राग्स फाग्ला जौ फाग्ला जानानैहाय एक्सिडेन्ट जायै थैयो दा गोदोहायबा जौ लोंबा बुयोमोन लंपेन्ट गानबा फुयोमोन जों जेब्ला उन्दैमोन जोंनि बिब'मोनखौहाय दा जे एथ'ग्राब ड्राग्स जायै जौ फाग्ला जानानै थैगासिनो दं एक्सिडेन्ट जायै दा जोंनि नगाव सगावआवबा आसाम पुलिसा ड्राग्सखौ हमो जोंनि क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिराङाव आसाम पुलिसा मानो ड्राग्सखौ हमा गान्जा मानो हमा मानो थाखाय हमा होनबा बिसिना बर' जाथिखौ धंस' खालामनो गोसो दङ आरो बेयावहाय जोंनि बर' लिडारफोरानो बिराद सापर्ट खालामदों सोरबा हाग्रामा सारानो हक सोरबा प्रमद सारानो हक हेमन्त बिश्व शर्मा सारजों ओरैबायदि फिदिं जाबाय खस्थ'आ जोंसो मोनलांसिगोन मादै गावसोरथ' लिडार जानानै दुगा जालांसिगोन नाथाय दुखु खस्थ'आ जोंसो मोनगोन साख्रि बाख्रि गैया BTC-आवहाय जेबो गैया हाग्रामाबो होलाङाखै प्रमद बर' सारा होबाथ' होबाय बेखौबो होआखौ नुयो आरो जोङो मानो होनबा जोंखौ खौसेथिखौनो लाखिनानै दोनला मादै गोदोहाय जोंनि बिमा बिफानि बैसोआव मारैमोन थ' बैयावहाय दुखुथिया न'खरा इनाय खालामजादों ज' थांनानै ज' मदद हैलायनि जमा थाङोमोन दानिया मा जाखो जोंबो दिनै बाव फैदोंबाबो मादै 10 जन फैदोंबाबो गोबाङानो फैनो गोसोमोन नाथाय मा खालामदों बिसोरखौ बेफोराव थांनो नाङा थांनानै मा मोनगोन बेलाय BTC-नि बायह्रानिसो आरो BTC-नि बायह्रानिया बर' नङा नामाब्रा जेब्ला बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन सारा बुहुमनि बर'फोरखौनो खौसे जाहोनानै आन्दलन खालामदोंमोन नङा होमबा मादैमोन अब्ला मानो दासो बिटिआर मोननायनि उनावहाय आलदा रानखो बिटिआरनि बर'आल'सो बर' नङाना बायह्रानियाबोथ' बर' दा नंखायनो जों सानदों
गुबुन फै दा फै गुबुना मा खालामो खालामा जों थाखा फैसा होनो हायाबाबो मादैमोननि जे दुखु जोंनि बर' बिमानि गाबनाय बेखौ एसेबाबो रेजें खालामनो थाखाय जों दिनै दावगायबोदों आरो मादै दा बेखिनियानोसै मादैमोनाबो गोरा जानानै था